नालाय थि हान्थुआव मेलेम गोनां नों आंनि जानो गोनां। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै थ' दिनैनि भिडिअ'आ मा जागोन होननानै। दा नोंथांमोना ट्रेन्डिंआव नुखादों जे हान्थुआव मेलेम गोनां सङा दा ट्रेन्डिंआव थांगासिनो दं। दा बेयो जोंहा नयन बरगयारी आरो कारबि कसारीजों दिहुनजागोन दै। आरो बबे प्रडाक्सनाव बे संखौ दिहुनगोन, बे एलबामखौ दिहुनगोन बेखौ दासिमबो मोजाङै खबर मोननाय जायाखै। नाथाय जोङो नायबा नुनो मोनोदि बे ससे ट्रेलार एलबाम ओंखारनाया ट्रेन्डिंआव थांबाय दै लोगोफोर। बे एसेल' समनि गेजेरावनो बेसे भिउस फैनाया खमथा नङा। देनांहाय फुल भिडिअ फैबा आसा खालामो बे भिडिअ'आनो बयनिफ्रायबो बांसिन भिउस थांगोन होननानै, बयनिफ्रायबो साबसिन पारफरमेन्स खालामगोन होननानै। दा आंथ' नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जानानै दंखायो। थ' नोंथांमोना एक्साइटेड नंगौना नङा अन्नानै कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। आरो नोंथांमोना बे भिडिअ'खौ मालासिमनि गेजेराव नायनो लुगैदों थाबैनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो। नालाय थि हान्थुआव मेलेम गोनां नों आंनि जानो गोनां। जुलिनि उनाव दाजा नों आंजों साराब गोनां। नालाय थि हान्थुआव मेलेम गोनां